हेलो लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय। लोगोफोर माने आङो सानथाम सानब्रैनि सिगाङाव मोनसे भिडिअ एंगारदोंमोन, माने तामिलनाडुआव थांनानै सासे सिख्लाया बुथारजानाय। नोंथांमोना नायाखैबा आंनि चेनेलाव चेक खालामनो हागोन, ओमफ्राय गासिबो अलरेडि नायनो हागोन मामोन जाथाया मा जानायमोन। ओमफ्राय जोबोद मोजां लोगोफोर, जिहेतु सिख्लाखौ बुथारदोंमोन, 7 मानसि बुथारदोंमोन, बे तामिलनाडुनिनो बिराद गाज्रि मानसि थालाबायो। तामिलनाडुनिनो 7मोन आरोना, माने ओमफ्राय हमबाय लोगोफोर। जोबोद मोजां नांदों आङो, बे सिख्ला बुथारनायखौ हमबाय आरोना, माने 7खौबो। 2 एरेस्ट खालामदों, ओमफ्राय सासेया खारखामना दं होनना बुंदो। हमाखै, बेखौ मोनगोन दे जों खारना मुगावनो बुथारनानै। आरो नोंथांमोना जायथु खारदो रावबो गवा आरोना, माने हमजागोन, जिहेतु खारनाया हमजादो, बेबायदिनो आरोना। ओमफ्राय आंनिफ्राय जोबोद दुखुनांथाव लोगोफोर, माने नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामबाय थादोंमोन, माने बे बुथारनाय भिडिअखौ नांगौ होननानै। ओमफ्राय आंबो थैनाय बायदि बागरना थादों आरोना, माने भिडिअ हेंगार जाया बेफोरखौ, माने इउटुबनि बिराद रुल्स दोङो। ओमफ्राय आङो बे कमेन्टखौ नुनानै माने आङो भिडिअखौ हेंगारदोंमोन, माने लोगो स्ट्राइक फैदों आंनियाव, कमिउनिटि स्ट्राइक फैदो। इउटुबाव आं सप्तासे गाहाम भिडिअ हेंगारनो हायाखैमोन, बेनिखायनो बागरना थादों आरोना। आं माने बिराद बागरदों, आंनि बिराद गोरोन्थि जादों, माने बिदि बुथारनाय माबानाय भिडिअखौ शेयार खालामनो हाया। ओमफ्राय आङो दा इउटुब होनाया आरो स्ट्राइक फैबाथ' जारलासो जागोन चेनेलाव। ओमफ्राय लोगोफोर, बेनो मोनसे मोजां, जायबा बुथारनायखौ हमबाय। बेनिखायनो बुङो बर'फोराबो एसे सेफै था, माने दा कम्पानिफोराव थांनायफोरखौ गोदाव सोराव होनना खोनागासिनो जोङो। सेंग्राफोरबाबो सिख्लाफोरबाबो बिराद गोदाव सोराव खालामो गुबुन हारिफोरा, माने कम्पानिफ्राव लिंना लाङो, लांनानै खामानि होआ मा होआ, बिदिनो बुथारलाबायो, सोरखौबा फानो माबायो। सिख्लाफोरबाबोथ' गारखाया, सेंग्राफोरा एसे बासिनो हागौ, खिन्थु सिख्लाफोरा एकदम खासेबो बासिया आरोना। जुदि गोदाव सोराव खामजायोबा गुबुन हारिफोरा जिबायदि थगायो, बिराद डेन्जारस आरोना बिसोरो। बिनि थाखायनो बिराद गिनो लागा। जिहेतु नोंथांमोना ससियेल मिडियाफोराव नुखाबाय दोङो, गोमानाय माबानायखौथ' गासिबो नुखाबाय थायोना, होमबा नायखाबाय थायो। बेबायदिनो आरोना, माने ओमफ्राय तामिलनाडुआव खामानि मावनाय सिख्लाखौ माने बुथारदोंमोन। एड्रेसा गोजाननिमोन, माबाया जिहेतु तामिलनाडुनि नङा आरोना, बुथारजानाया तामिलनाडुनि नङा, इ गोजाननिसोमोननो, माने खामानि मावनो फैदोंमोन सिख्लाया। ओमफ्राय बिनिबो गोरोन्थि जादों, सिनाया मुवा बिदि जानला मोनला खामानि मावनो फैजायाना, सिनायामोन। ओमफ्राय सोंलाबायदोंमोननो, कम्पानिबो सिनायामोननो, जिहेतु फार्स्ट गादोंमोन खोमा कम्पानि नागिरना फैदोंमोन खोमा। ओमफ्राय सोंलाबायदोंमोन, बेयावनो मोननानै बे 7 बिखौ बुथारनाय जादोंखि आरोना, माने जिहेतु माबा आन्दो साइडथि लांनानै बेखौ बुथारदों आरोना। ओमफ्राय बिदिनो मोजां मानसिफोरा लोगो मोनबाय, लोगो मोननानै बे बुथारनाय जिहेतु गोथै सहखौ पुलिसनो केस होबाय। ओमफ्राय सोर मा न'खराव खबर हरबाय। ओमफ्राय बिमा बिफाफोरा बिदिनो गोथैखौ लांबाय आरोना न'आव, खर'खौ दानस'दो। बिराद गिनो लागा, आंथ' नायनानै बिराद गिनाय मोनदों आरोना। बेनोथ' आङो इउटुबाव होना लानानै बिराद लस जादों, माने नोंथांमोनाबो कमेन्टआव बुंबाय थाबायना, आं बागरना थादों, माने इउटुबनि रुल्सफोरा थै खिथि जाया, बुदलायनाय बुथारनाय बिनि खिथि जाया होना लानानै, माने स्ट्राइकसो नांदों आरोना आंनिया चेनेला। जेबो नङा, बे स्ट्राइकआ खारगोन, 90 डेसनि गेजेरावनो थांगोन। मा बुंनो आरोना, बेनिखायनो बुङो लोगोफोर, कम्पानिफोराव थानायफोरा बिराद सेफ खालाम। खाथि खालाफोरावनो मावबाबो आरो खामानिबो मोना, बेबायदि जायो बाथ्राया। गैयैफोरासो थाङो कम्पानियाव खामानि मावनो, जिहेतु उदैनि थाखाय माबानि थाखाय बिराद जारला आरोना। जेथिबो सानबाबो जाया, मानसिनि जिउआव मा जागोन, मावबाबो जाया मावाबाबो जाया, मावबाबो दुखु मावाबाबो दुखु ना दे साला। ओमफ्राय लोगोफोर मा बुंगोन आरोना, बिदिनो आं भिडिअ होनो हायाखैमोन, टाइमबो मोनाखैमोन, आरो स्ट्राइकबो नांदोंमोन आंनि चेनेलाव। ओमफ्रायो सोरबा चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै साबसक्राइब खालामदो। बारा नांला, 15K खालामना होदो, बारा नांला, 200-300सो साबसक्राइबार नांगो। नोंथांमोना सोरबा चेनेलाव गोदानबा अननानै साबसक्राइब खालामना होदो आरोना, गोदानबा। दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। आं भिडिअखौ होनो लादों, माने हमजानाय भिडिअखौबो आं होथ'ला, मानोना गिनाय मोनबाय आरोना, आंनाव स्ट्राइक नांदो आरो माबाबो नांदो। हमनाय भिडिअबो दोङो, नै ससेखौथ' नोंथांमोना नुखाबाय। बिदिनो आरोना। आरो এই पुरुना तामिलनाडुनिखौ आं जिहेतु मैया दाख्लै होदोंमोन, बे भिडिअखौ नायैफोरा थांनानै नायनो हागोन। चेनेलाव डिसक्रिपसनाव लिंक होथ'लायला आङो, नोंथांमोना प्रफाइलाव थांनानै नायबानो
चेक खालामनो आं फार्स्टनि भिडिअ मोनखागोन बेनोखा आरोना फार्स्टआ थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर चेनेलाव सोरबा गोदानबा फिन खेब बुङो थाबैनो 15,000 खालामना होदो थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आं न'आव थांनोसै आं नै बारियावसो दोङो आरोना थ' दे